CPMबो गेलेदों आरो नबसरनिया बे साथामनि गेजेरावनो रायजो राजाफ्रा गावस्राजोबगोन आरो फारसेथिं हाग्रामा महिलारिया BPFआ थांनाय 2014आवबो केबिनेट मिनिस्टार जादोंमोन थेवब्लाबो 3 नाम्बारावसो दंखायोमोन बियो आरो दिनै बे केबिनेट मिनिस्टार होनानै एखे रोखोम हिस्ट्रिखौनो रिपिट खालामनो थांगासिनो देरहानाय नङा खारन बर' रायजो राजाफ्राथ' BPFनो भट होआ फारसेथिङै बिसोरनो अबर'फ्राबो होनाय नङा आरो UPPLजों दिनैहाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो भट होनो ओंखारबोगासिनो दं सामफ्रामबो आदिबासि बेंगलि मुसलमान UPPL दलाव जगदान खालामदों खारन बियो बयबो हारि माहारिनिनो दल होननानै बयबो नाजावबाय फारसेथिं AIUDF दला जोंनो मदद होनायनि जाउनाव जोङो बुरजाथार बिथांमोननि भटखौ जों मोनगोन हिसाबै UPPLआ बयनिफ्रायबो सिगाङाव दङ रावबो जों बे UPPLनि खाथियाव सफैनो हायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा दि 100% देरहागोन होनना बुंदों बिनि सायाव मा बुंनो सानो BTCनि चिफ जानानै गावनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखाय बे बाथ्राफोरखौ बुंदों जागोन बेहा खिन्थु प्रेक्टिकेलि माने खुनु आइडियाबो गैया खारन दिनै BPFनि मानसिफ्रा बिथांनि भुल नीतिनि थाखायनो गामि ओनसोलफ्राव हाबनानै रायजो राजाफोरखौ बुजायनांगौआ जेसेबां खस्थ' जादों बेसेबां जेंना जादों BPFनि कर्मीफ्रा बिराद जेंनाजों मोगा मोगि जागासिनो हाग्रामा महिलारिनि जानला मोनला बाथ्रा बुंलांनाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ माने जंखायनानै बाथ्रा बुंनाय आरो बिनिफ्राय हिन्जावफोरनो सना थलाफा होनांगौनि मोननांगौनि थाखाय हाबा लानो थिनलाबायनाय गोबां माबाफ्रा बिथांनि बे पलिसिफ्रा BPFनि कर्मीफोरखौनो आख' फाख' खालामदों दिनै प्रमिला रानी ब्रह्मआबो बे हाग्रामानि बे जानला मोनला बुंनायखौ लानानैनो उल्थां फाल्थां स्टेटमेन्ट होफिननो गोनां जाबाय थादों जे बिथाङा बड'लेण्ड जेंनाखौ जोंनिसो एबसुनि नङा बड'लेण्ड दाबिया होननानैबो दाबि खालामहोलांदों प्रमिला रानी ब्रह्मआ अथ'स मैयासिम हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड दाबिखौ लानानै माने आपत्ति खालामगासिनो अफस खालामगासिनो देरहानायनि उनाव मा खामानि मावगोन सारा हारिनि आंनि थांखिया बेनो जे बड'लेण्ड जेंनाया दिनै रायज्लायगासिनो दं भारत सरकारजों बियो साक्सेसफुल जानांगौ देरहासार जानांगौ आरो जोंनि गेजेराव हाथियार हमनानै थानाय बिदा फंबायफ्रा हाथियार गारनानै गोजोननि लामायाव आवगायबोनांगौ लोगोसेयैनो बेवहाय डेभेलपमेन्ट नांगौ डेभेलपमेन्टआ मानो जायाखै लामाफ्रा दोंफा दोंनै बानायदों नाथाय स्कुलफ्रा दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै मास्टारफ्रा साख्रिया रेगुलाराइज जायाखै हस्पिटालफ्राव डक्टर गैया नार्स गैया बिराद 2 नाम्बारि दं माने अन्थाइ बालानि बेफार सोलिगासिनो दं 52थानिबो बारा कुवारि दं होननानै मिथिनो मोन्दों दा बे 2 नाम्बारि जोब गासिबो लाइसेन्स गैया आरो फारसेथिङैहाय जोङो मोनसे दुर्निति बा करापसन बे करापसना ओरैबायदि जादों जों बुंनो हाया दा CAGआ बेनि रिपर्टआव बुंबाय जे बेवहाय 100 कोटि थाखानि करापसन दं क्रेडिटर बेफोर बाथ्राफोरखौ लानानै दिनै BTC ओनसोलाव गोग्गो खुंथाय लाबोनांगौ करापसन गैयै लाबोनांगौ मोननै खोथा करापसन फ्रि एडमिनिस्ट्रेसन आरो बेनिफ्राय आर्म्स फ्रि ससाइटि बे मोननै आयदाया बिराद गिदिर बाथ्रा दा आं MP हिसाबै आं हारसिङै बेखौ लाबोजोबनो हाया नाथाय सासे MPआ बे हाबाफोरखौ मावनायाव माने रल लानो हायो